टुनटुलि ओइ टुनटुलि आं मोनथिखागौ नों आंनि फनखौ हमाखैना ओइ टुनटुलि आइया नोंखौ बादा होदों दा आंनि फनखौ हमनो नों खनसेल' बायहेरायाव ओंखारबो बाखिथ' ओमफ्राय मा रायलायनांगौ रायलायगोन आङो नङाबा आंबो बेनिफ्राय थांखाया मोनथिबायना टुनटुलि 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 आंबो थांखाया बेनिफ्राय आरो आं मोनथिगौ न' सिङाव हाबबाथ' आइयाबो आंखौ रायखागोनसो नोंनो बायहेरायाव ओंखारबो टुनटुलि ओइ टुनटुलि नोंबो आंखौ रागा जोंदों खोमा न' दा बेबायदि बाथ्रा मोनथिलाबायनानै जानला मोनलानो आंबो मोनथिबाय आइया जोंखौ मानो रागा जोंदों आंखौ मानो रागा जोंदों नाथाय बेफोरो मा आरे बेफोर मा आंनो मोनथिया बेफोरो मा दाथ' आं गुबुननि खोथानिफ्रायसो मोनथिदों दा आंनो बिदि जेबो खोथाखौनो मोनथिया होमबा नाथाय अलंबारा नोंनि फिसाला नंखाय बेफोरो सब गासैबो नंखाय बेबायदि जानोनो हाया माब्रै बेबायदि जानांगौ जाखो दे नाथाय सानायनाव जे भिडिअ दङ बेहाय सनाया बुंथारदों बिदिबा मा नोंबो आंखौ बेबायदि सन्देह खालामदों ना माथो आंथ' माब्लाबाबो नोंखौ बेफोरबायदि सानखाया आरो मिन्थिगौ ना बेबायदि खोथाखौ खोनानानै आं बोरैबा मोनजोबदों आंनि साना बेबायदि आरो आं मिन्थिगौ नोंसोरा रिलेसन दंमोन थेवबोथ' ना जेराव बेफोर नंखायानोखा टुनटुलि आंखौ फानदाय बावदोंसोलै बे सनाया मोनथिबायना नाथाय जुदि बाथ्राया नंगौबालाय मा नाथाय मा टुनटुलि हो बाथ्राया नंगौ माने मा ओइ टुनटुलि बेबायदि नङा दे मोनथिगौना आंबो खोनानानै बोरैबा मोनदों थेवबो आं बेबायदि नङालै अब्ला बिसोर बुंनाया ओमफ्राय बे सनाया बुंनाया बेबायदिखौथ' जाथों होनना आंबो लुगैयाना आरे आं मा खालामनो देनाय आंनिथ' जेबो गोरोन्थि गैयाना आंथ' जेबोखौनो खालामाना नोंबोथ' मोनथिखायो माथो टुनटुलि आं बेफोरबायदि मानसि नङालै नाथाय बेफोरो बेखौथ' आं मोनथिया टुनटुलि नोंबो आंखौ गाज्रिथ' मोननानै थायाखैना हो लोगोफोर मा खालामबावनो अखाया जि गोसा हायोलै ओमफ्राय थाद'नायनि नामखौथ' बुंनोनो नांला मोनायावबो हायो सानावबो हायो अखा हाबाबो जारला अखा आरो सान्दुं दुंबाबो जारला बुंनोनो हाला लोगोफोर बोथोरखौबो रावखौथ' मोजां खोनाला लोगोफोर मैयाबो लाबोनो हायासै जिबायदि अखा थैगोनलै दाबो तामाम ज्राव होनलायनाय हागासिनो अखायानो देन्जारलै बोथोरानो मालाय दैज्लां बोथोरबो नालाय मोजां खोनायाबाबो लोगोफोर जों लानानै फैलायबाय दसे समबाबो बिनिफ्रायथ' गासैबो नङाबाबो जाय नायनो मोजां मोनो नेनानै थायो जोंबो मिन्थिगौ लाबोनो हायाबाथ' जोंबो बिराद दुखु मोनोलै लोगोफोर बेखायनो दसेबाबो नुजाफैलायबाय दे अब्लाना ना भिडिअआ ससे दंबावो नायलांदो नोंथांमोना जाबजोब्बायबाबो दे लोगोफोर रावबो गाज्रि मोननो नांला टुनटुलिलै नों आंखौ बेफोरबायदि गाज्रि मोननो थानाङा ना प्लिज आइयाबोथ' नोंखौ जोबोद गाज्रि मोनना दंगासिनो आरो आंबोथ' दुखु मोनगासिनो माथो दुखु मोनदों होननानै नों बे गुबुननि खोथा लानानै मा नों आंखौ बावगारनो सानदों दा थासारियानो गुबुन जाना दंना बे थासारिया जेखियानो जाया मानो अब्लाबो आंथ' नोंखौ बावनो हायाना नोंथ' जेब्लायबो आंनि खादा गुबुननिथ' नङाना नोङो मालायथ' नङा आंनि हिनजावसो दा नोंलाय ओमफ्राय नोंनो साननानै नाय ना टुनटुलि नोंनो साननानै नाय आं नोंखौ माब्लाबा गाज्रि बेब'हार खालामफेरदों हो आं बेबायदिखौ आंथ' नोंनो सिगाङावनो खिन्थाखादों माथो आं बेबायदि मानसि नङालै नाथाय बे आरो सना आरो नोंनि फिसालाया बे आंनि गोरोन्थि नङालै टुनटुलि आं बिदि खालामनो खालामाखै आंनि दाय नङा बियो थ' जेबोखौनो मोनथिबावा आरो जा सैथो बेखौथ' आं नोंनो सिगाङावनो खोन्थादों माथो नोंबा आंखौ गाज्रि मोनबाय टुनटुलि नों आंखौ बेबायदि गोजान जानो सानदोंबा ना बुंखाबाय आं सहायनोनो हानाय नङालै टुनटुलि आंनो रावनिबो गोनांथि गैया आंनोथ' खालि नोंखौल'सो नांगौ नोंखौल'सो आं जेब्लायबो आंनि आंगो सानखायो दा आं मिथिया बे सनाया आंखौ मानो बिदि फानदाय एसेबां गाज्रि आं मिथिया आंनि लाइफनिफ्राय थांबाबो बे मानसिया माबा नङा माबा मोनसे लानानै आंनि लाइफआव फैफिनथारो आं मा खालाम दे टुनटुलि प्लिज थ'दो नों आंजों दानो थ' आइयाथ' गाज्रि मोनगोन नाथाय एसे उनाव गासैबो थिग जागोन ना हा नोंल' आंजों थाबाय थाना अब्लानो रावबो जेबो खालामनो हानाय नङा जोंखौ ओमफ्राय मा नोङो
बेजे सैथो मोनथिदों दा नों बेखौ मिथिनो लुगैयाखै बेफोरबायदि गाज्रि आरो बेफोरबायदि बाथ्राखौ सोर मिथिनो लुगैनो देनाय जायनि थाखाय आंनि लाइफआनो दा खाथ्रायाव दङ हो आंनो नाङा बेफोरबायदि सैथो आरो सोरबा फिसाला दं गैया I don't care टुटुलि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्राय आंनि लाइफआव आरो गुबुन रावबो फैखायाखै टुटुलि मोनथिगौना आं नोंखौ दिनैसिम नोंखौनो आं गाज्रि नोजोरजों नायफेराखैलै सिगाङावबो बे सनाखौ गाज्रि नोजोरजों मालाबाबो नायफेरखायाखैमोन आं आरो आंखौ बेबायदि माब्लाबाबो जानो हाया मोनथिबायना अब्लाबो सान खेबसेथ' रायलायनांगोन ना सनाजोंबो जेला बाथ्राया ओंखारबायानो आरो बे अलंबारा मा बिजोंबो मानो रायलायनो मानो आंजों थानो बाबाय नामा ना माथो हो बेफोर बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बा टुनटुलि हो बेनो जाबाय नोंनि मोजां मोननाया गुबुनखौ आङो मा नांजानो हो टुनटुलि बे सनाना बिनि फिसाला आं जेबो मोनथिया आं नोंखौ गोजान जाजानो बायो नोंखौल'सो प्लिज टुनटुलि प्लिज नङाबाथ' आङो नों आंनि गोजान जानांगौबा आंनो मा खालामगोन आं मोनथिया बेफोरखौ बाद होदो दे टुनटुलि नों बेखौल' बुंदो आंखौ नों आंजों दा थांगोन ना थाङा सान आं ओइ ओखि नों उल्था मोखां जाबाय जे होमबाबो आंबो रायलायगोन ना सान जुदि बे बाथ्राया ओंखारदोंबा आंबो रायलायगोन बे सनाजोंबो बिनि फिसालाजोंबो मा नों मानो रायलायनो हो रायलायनांगोन प्रब्लेमखौ बिदि माबा प्रब्लेम जाबाय जेला जोङो सल्भ खालामाबा बोरै जानो ओमफ्राय नोंथ' आंखौ बावनाय नङाना आंजोंथ' नों थांफिनखागोन ना हो टुनटुलि सम हो सान आंनो सम दिनै नों मानो सम बिखो हो मानो सम बिखो नोङो बिदिबाथ' नोंबो आंखौ मा नोङो एकदमबारे सानबाय नामा बेबायदि आंजों थानो नांगौ ना नाङा मा बुंखो आबा मा औलै आफा ओमफ्रायो गैया बाजैखौ हरा मायासो होनबाय माथो आइया माथो जुरिया खिन्थायाखैमोन आंनो आयु हामा जालायखोसै मा जालायानो जोबाब्रा सोरां नोंसा न'खरावलाय बेबायदिलाय बोरै जानोब्रा आबा ओमफ्राय मिसआन्डारस्टेन्डिंबोथ' जानो हागौना बेफोरो गासैबो आरोलाय बिसोर दासोलाय बोरै गारनांगौसै मालाय कट मेरेजानो जालायलांबाय औ आयै जोंथ' बुंहैखादोंमोन थेवबो मालाय मानिथाराखैलै आइया आयु बिदिसो जालायबाय होमबा बेनोथ' आफा ओमफ्राय नङा जेन'बा खार'ना माथो जुरियाबो आंजों मोजांखौनो रायलायाखैलै माने आइया सानदोंमोन आरोना जों रायलायहैबानो उनाव गासैबो थिग जागोन नामा नाथाय बेफोरबायदिसो जाबावबायना बुंदों आरो जेन'बा आदा साननि फिसाला माने अलंबारा मा अलंबार साननि फिसाला औलै आयै आदा सान आरो सनानि होनना बुंदों दा नंगौना नङा बेसे सैथो बेसे नंखाय मोनथिया आंबो मा बेबायदि जालाबायनोब्रा आबा नङा खोमा आयु साना बिदिबा फिसालायानो देरबावलायबाय हाबाब बोरै जाखोसै बेलाय आयु हाबाब ओइ साला मा खुसि मोनदों नोंलाय हाबाब सान मारै जाखो सोरां हो सान सोरां अलंबार गैलाहाय सोरां बिदिबाथ' नोंहा बिब'आनो जाबावबाय माथो नोंहा फिसालाया आयु हाबाब गैला मा जायोसै दसेनो सिरि थानो रोंला नामा नोङो गोदाव सोराव प्रब्लेम जादोंबा बेहा खुसि मोनदोंलै गाले जाम्बा आं खुसि मोनाखै नाथाय नै बाथ्रायानोथ' बेफोरबायदि जाबायना बोरै बिदि गन्डगल जालाबाय थायोब्रा नोंसिना न'खरावल'सो बिदि जायो आयु हाबाब बिदिबालाय टुनटुलिखौलाय बोरै हरमारनांगौ जाखोसै हरखानाय नंखाया मोजांखौथ' सानखाया गाज्रिखौल' सानो बेबायदि जानालै मानसिया ओइ आयै हामाब्रा बेबायदि मिनिनो आदाया मा जोंनि मानसि नङा आरो हो जोंनि न'निसो दा बेखौ नोंहा मानो मालाय बायदि मिनिनांगौ नोंनि नोमायालाय माला मोजां सानफेरब्रा बा बाथो बेखौ नै गावस्रा आंखौसो गाज्रि मोनलायबाय हा बुंजानांगौ प्रब्लेमानो जाबाय गावसोरा बेखायनोथ' आंहाबो एसे बोरैबा मोनबाय आरोहाय होमबाबो ब्रायै दे जाबायसो सिरि थादो आदाया बेसे टेनसनाव दं बेसोरा हाबाब फेमिलिया बारायलायबाय नङा होमबा सोरां नोंहा आयु फिसाज्लाखौ नायला होमबा बिबौ जाबावबाय ने मा खोथा बुंलाबायो बेबायदि बुंबानो जागोन नङाना सिरि था एकदम नोङो मानसियानो मोजांखौथ' सानखाया गागोना गाहा ओजों जैजोंबो रायलायजाला मोजांखौनो बेखायनोसो बेहाय साय फैना दंफैयो नङा होमबा नोङो होदला जारलासोहाय नोंजोंबो सोरां दे होमबा आफा दायो आदानो फन हरफिनगोन आङो आरो एसे खामानि दं आंहा नोंसोर रायलायथ' दे आबा आंबो रायलायहरगोन दायो बिदिबा मानसिखौनो लोगो हमना रायलायगोन आङो
जागोन आफा माथो बुंबावनोब्रा मा जायोथाय दसेनो मा जायो नङा आबा बिराद गन्डगल दंसोयो नोंस्रा नोम्फा माने नोंसिनि नोम्फानि न'खराव आरो मा माथो होनबावनो सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो बिदिनोखा जोंहा हले बिदि गैयाहाय ने आबा आरामसेसो सानैजों सिरि सिरि थायो जोंहा आयै थेवबोथ' ना जोंनि न'नि मानसिना नों बिदिबो सानद्रायनाङाब्रा बारा गाज्रिनो सानाहाय आबा बहाथो गाज्रि साननायसो आंलाय बुंदोंसो दा प्रब्लेम जाबाय जेला बुंजानायखा प्रब्लेमानो थाथ' जिरायथ' आफा जागोन दे आबा जारला खम जारला नङा होमबा सोरां बे सनाजोंथ' बिदि जानामोनलै आबाया सनायाबो खम बुस्थु नङाहाय गोदो आंनो मोनथिखाथारदों आखलफोरखौनो लाजाखाया बेनो माबा मोनसे मुनि होयाखै बे नोंसालाखौ आरो जोंहा थुनथुलि बिहामजोजों थानायखाय फस्थायफिनाखै बे मेगन सायाखै बे बिदिनो जायोहाय सोरां माथो बुंबावनो मिथिगौना बिदिखौथ' आंथ' दोखो रागासो जोंबायहाय खोनानानै आंबो एसे गाज्रि मोनदों रागाबो जोंदों मालाय बिस्रा सानैजों खुसि थाखाबाय मानोलाय फैदेरबावखोसै नुबाय दा मोजांखौनो रायलाया जुरियाबो खिन्थाबावाखै मोजांखौनो नोंस्राबो रागायानो दाबो जोबलिया होमबा दासिमबो रागा जोंलायबाय थाबाय बहा जोबनोब्रा दाथ' नै थाङै थुङै आंहासो बायदिसिना दाय जाबावलायसिगोन ना गासिबो दायानो आंनिखा बहालाय आरो मोजांखौनो रायलायबावाखैसो हाथोंलै बाराखौबा आंबो सुलायलाङा औहाय सोरांनि बाराखौबा खाथिर खालामनाङा था नोंहा बेयानो गोजोननो जोंहा बिफा फिसाला आं नङा होमबा थाथों बे जेरै फाग्लिया हारसिं थायो ना मायो नंमारगौबोलै माया ने बांद्रायखौबा अनबाबो लेबेलसो देखायजायोबा आंबो आरो माथो बुंबावनो आं हले बिदिद्राय नंथाराहाय सोरांना रागा जोंबाबो आंना बिदि बांद्राय एथ' लेबेल देखाया नोंसो आंखौ लेबेल देखायो आं हले बिदि गैद्रायाहाय आंथ' मा बुंनो सोरां जोंहा आबा सानजोंबो मोजां रायलायगोन ने आरो जि प्रब्लेम जादों ओजों सनाना थना बेजोंबो बाराखौबा बेखौनो रायना फैगोनहाय ने जों बिदि गनायगोन नामा गनाया बेफोरबायदि गनायनो नाङा आरो मानसि एदेरबावबायसो आं बाथारो जोंहा फेमिलिया ओरैनो बुरजायानो जाखाबाय मानो एदेरबाय थायो फेमिलियानो दा फिसालानि जिउखौ बेबायदि जायाबा हामगौ नंबायमोनलां मानोलाय बिदि दस्रा प्रब्लेम जालायखोब्रा नोंसिना फेमिलियानो माबा मोनसे नांदेरखानाय सिबिथां माथांनो बेखायनो जानायानो जोबखाया दाना लासै लासै आंबो फोथायनोसो हमलायलांबाय बेफोरखौ नंमारगौबो दां थुनथुलिथ' प्लिज सानबाय दाथासै आरो सानसोरां नोंखौ जेसेबां बादा होदों आरो नों फैबावबाय बादा होनो आरो नों जेसेबां बादा होयो होआयै नाथाय नों बादा होबानो जे आं मानिगोन बे नङाना हो बे नङा आरो बिनि सायाव बे आंनि हिनजावखासो थुनथुलिया मोनथिबाय नोङो आंखौ बुजायनो नाङा नोङो बिनिफ्रायल' ओंखारलां आंनि फिसाजोखौ मानो लोगो हमफैबाय थादों नोंलाय मानो लोगो हमा बेलाय बारे बारे लोगो हमफैबाय थागोन मा खालाम नोंलाय आंखौलाय आरो बियो खालि दा नोंनिल' फिसाजो नङा बुंखाबायना आङो आंनिबो हिनजाव बे थुनथुलिया आंहाथ' फैनो मोन्थाय दंखायो दे थुनथुलि नों आंखौ जेबो बुंथ'नो हायाखैना आं बारा बुंबाय थायाहाय आरो नों बिनिफ्राय थांदोल' आंनि फिसाजोखौ सिरि थानो होदो नोङो बिदि दावराव दा खालामफैसो बिनि सायाव नोंहा बेहाय नङा बैहायसो रायलायहैनांगौ जेराव नोंनि हिनजाव आरो बै नाम गैयि गथ' नोंनि मिथिबाय हा बेहाय थांनानै बिसोरजोंनो रायलायहैथां आंनि फिसाजोजों नङा मा होनखो आयै औ आं जि बुंदों आं सैथोखौसो बुंदों बिनि सायाव आंनि फिसाजोनि लाइफखौ मानो बरबाद खालामनो सानदों नोंलाय डाबल गेम गेलेनो सानदों आयै आं बेबायदि मानसिबो नंखाया आरो जानोबो साना बिनि सायाव बै हिनजावा बेजों आंहा जेबो कानेक्सन गैया बुंखायो आं डाइरेक्टनो बिनि सायाव आं थुनथुलिनि लाइफखौ बरबाद खालामनो आरे आंथ' बेसेबा मोजां मोनो आयै आंनि थुनथुलिखौ आं बिनि लाइफखौ मानो बरबाद खालामनांगौ जाखो दे दोनहाय नोंनि मोजां मोननाय बेफोरो नोंनि अननाय नाङा बेफोरबायदि संसार गोनांखाजों आंनि फिसाजोआ मालाबाबो खुसि थानो हानाय नङा बा आयै नों दिनै बिदि खोथा बुंलायदों बिनिफ्राय थुनथुलिखौ लांनो नोंनाव सोंलायनांगौ गोनांथि गैया आंहा आरो जुदि थुनथुलिया आंनि जायाबा बे नोंसिनि न'आवनो थानानै थैगोन आङो मा खालाम नोङो नोंसिनि न'आवनो आंनि बेहाय डेड बडिखौ मोनगोन नोंसोरो मोनथिबायना बे थुनथुलिया जुदि आंनि बे जोनोमाव जायाबा मा होनखाय नोंलाय बेफोरखौ हा आं जेखौ बुंदों सैथोसो बुंदों आरे आयै आं सिखाव खावदों ना मा खालामदोंब्रा आं एसेबां गाज्रि जाबाय आरो दिनै नोंसोरनि थाखाय सिगाङाव मोजां जाबाय दा गाज्रि जाबाय आं मा दाय मावदों देनाय हो जाय गोरोन्थिखौ आं खालामाखैनो हो गुबुनासो खालामदों बिनि साजाखौ आंखौ मानो होनो नागिरदोंलै आयै आंनि जेबो दाय गैया बे सनानिसो दाय औ आयै बे सनानिसो दाय बियो आंनि साननि नङा आंनि साना गाज्रि जानो हायाथ'
माब्लाबाबो गाज्रि जानो हाया थुनथुलियै आरो नोङो सानजावैसो आयौ दोनहाय बांद्राय नाटक खालामफैबाय थादों औ आं नोंखौ मोजां मोनसोथारोमोन जावैसो मिथिगौना बिराद फिसाला बायदि मोजां मोनोमोन आं नाथाय नों आंनि फिसाजोखौ बेफोरबायदिसो थखा होनो मोनबाय नङा माब्लाबाबो आं थुनथुलिखौ थखा होनो सानाखै दाथ' माब्लाबा होगोन आङो सान नों न'आव थांथ'दो थां आङो नोंखौ फन खालामगोन दे नों टेनसन दाला ओहो थुनथुलि आं थाङा बेबायदि बोरै थाङा जानोहाय नोंथ' थांखानांगोनखा बै नोंनि नोंसाला आरो नोंनि हिनजावजों रायलायहैग्रो थां ओमफ्राय उनाव आंनि फिसाजो आरो आंजों रायलायनो फै बेबायदि जाया मोनथिबायना आयै थुनथुलिखौथ' लांखागोन आं बेनिफ्राय इंराजि गैदागै आंहा मोन्थाय दङ आरो नोंबो आंखौ लाखिनो हाया बेबायदि मालाय गोजोनै संसार जानो साननायखौ नोंसोर मेगन सादोंना आयै गोसोआव लाखा नोंसिनि साननाया जाफुङाथ' सान नों दुखु दाजा आं दङना फैदो थुनथुलि रायलायबाय थाना बेफोरबायदि मानसिजों बेबायदि बावलायनो मोना बुंखादों आं थुनथुलि जुदि नों आंखौ बावोना नोंसिनि न'आवनो थैगोन आङो आंनि गोथै सहखौ ओमफ्राय नोङो फबनानै दोनो ना मा खालामो खालामबानो जाबाय मा मानो बिदि बुङो दिनै सान बेफोरबायदि बुंनो हामा नङाना आं थुनथुलि बुंखाबायना फै सिङाव नों आंजों थाङागौ मानि नोंखौ लांनो फैगोन आङो दिनै हले बिराद मोजां सिमां नुबायलै आङो आं जेबो खालामाबाबो लासै लासै आंनि साननायफ्रानो जाफुंगासिनोखा माथो वाव मोजां सम फैगासिनो लाखि नोंनि थाखाय साननाथ' बेचारा लाइफआनो दा माबायदि जागोन बुंनो हाला आरोना आंनि आखाइनिफ्राय बासिबालाय मा जादोंब्रा हो सान हनै उफ माथो खैफोदफ्रानो नोंखौ बेंखन जोब्बायसोलै आसोल नों कर्ट मेरेज खालामलायदोंमोन नामा थुनथुलिखौ दानालाय मा जाखोलै जायजों खाफालाव गैखियाबाथाय गैखियाब्रा जायजों खाफालाव दं थाङै थुङै लास्टथारावबाबो लोगो मोनखायोब्रा नुबाय दा सान आंथ' आरो आंनि थुनथुलि बेबिनि लाइफनिफ्राय मालाबाबो थांखायानोखा नैबे गोसो गोरबोआवनो दंखायो सनानि सावगारिया बोरै बावनोब्रा नोंनि हिनजाव जाखो मा जाखो थेवबोथ' आंनि मोजां मोननाय गिबि मोजां मोननाय जोबथा मोजां मोननाय जानानै थागोन ना साला आर'जसो खालामबावनोसैसो आङो जे थुनथुलिजों सानजों थाबनो गावस्रालायथारथोंसै उफ बेफोरबायदि जानांगौबाना मानिबायलै आङो मानिबाय खाफाल दंमारोलै लाखि नङाबा आंनि नामा ओरैनो लाखि जायाखैथ' उफ अखायाबो एसे जारला खालामबाय नङाबाथ' आंहा मोनसे प्लेनिं दंबावोसो आंनि आखाइजों थैयाबालाय मा जादोंब्रा बेथा नोंहाथ' रावफोरजोंनो थैगासिनोखा माथो ओजोंनि सोरगिदिं गासैनिजोंबो एकदम हाथियार जानानैसो माने रावफोरा बयजोंबो बुंजागासिनोखा नोंथ' मा जाबावगोन आरोलै आदानि जिउआव थुनथुलि बाजिमोननि जिउआव गोदान प्रब्लेम फैलायबाय माथो ओहो गोदान प्रब्लेमबो नङालै बे फुराना सिगांनि प्रब्लेमानो फैफिनलायबायना सना सैथारालै आंथ' मानो आदानि जिउआव फैफिनबावखो बेलाय बेस्रा आदाजों बाजिजों खथ' अनलायोमोन दा बेनि थाखायनो प्रब्लेम जासिगोनलाय ना ओहो बेबायदि हिनजावखौ लाथारनाङालै आदाया जिन्दगि लाइफ बरबाद जागोन माथो अलरेडियानो बरबाद खालामखाबाय माथो आदाखौ दा बायदिसिनासो बुंबावदो थोथस नंथारालै बेनदेन आदायाथ' बिदि बाथ्राखौ मोनथिखायानो खोमादां मोनथिखाया माने जेनेबा बिदियानो गैखायामोन दंबाथ' बे खिन्थागौमोन ना माखासे गावनि गोरोन्थिफोरखौ सिगाङावनो खोन्थाखानाय बिदिद्रायथ' नंद्राया बायदि मोनना माने जाद्राय थावनामोनथ' महा जारलालै ओरैनोबा लाइफनि टेनसनानो जोबखाया बायदिसिना जालुबाय थाखायो थुनथुलिनि बाजिनि लाइफआव प्रब्लेम लोखि आदाया प्रब्लेम आदानि जिउआव प्रब्लेम सना प्रब्लेम थोथस जोबनोनो थाङा माथो आयु आंनि लाइफआव बिदि प्रब्लेम जाथारनाङालै गैथ'खायाबो आंहा बेबायदिखौनो माने जेबो प्रब्लेम मुसिबत गैथ'वालै आंथ' बिदि हिनजावनि चक्करावनो थांखालासो जारला जाथारोना एकदम बेरायगोन जागोन लोंगोन ओमफ्राय बिन्दास थाथ'गोन ना टेनसन लाथ'वालां जेखौबो आंना बिदा सनियासो बेबायदि फाल्थुआनो नंथारा बियो आदा सानखौसो फासायनो मोनबाय सना थङालै बेबायदिखौ ना मोनबा एकदम बुसिजोबनो लुगैयो आङो बाराखौबा जानला मानला मामुलि खोथा इल्जाम लागायाखैना बिनि सायाव आदा लोखियासो खिन्थायबावदोंनो मा जाबाय थादोंलै बे आदा लोखियाबो माने थुनथुलि बाजिखौ दासिमबो बावा नामा बेलाय मानसिखौबो लोगो मोननानै थाङाखैना खनसेनि जाथायनिफ्रायथ' आंखौ गाज्रिसो मोनबायना बिबो
रायलायनोनो थांला मालाय। मामा मेर मामा आंनि मिलिसा सना माबि ओरै फैलाय। मामा आं सा फुदुंनो नागिरदोंमोन नों लोंबावनो? लोंगोनथ' आरोलै आंनि बियानै सनानि फुदुंनायखौखि आं लोङा जाबाय। आबैनाव सोंनानै पकराबो बानायदोंमोन आं गोथाव जानो होननानै। ओमफ्राय गावहा नायलाय बेहायसो दङ। देलै नानि लाबोबानो जाबाय सानैजों आरामसे साजों पकराजों जानोसै होमबा। ओमबैयाथ' गैयालै बेफोरखौ बाबाय दाना। औ मामा ओमफ्राय आबैयाबो फन हरदोंमोन माथो दिनै लेंहरदों आंखौ। औ नानि बावदों आङो माबा फन हरफिनना आयंनो। दे दायो दोनलांगोन आङो। औ बिनि सिगां हाथायाव थांग्रोगोन जों। दे मामा आंहा क्रिम नांबावगौ जादोंमोन। आयै सिख्ला देरनायनाय आंनि नानि दानिफ्रायनो नोङो एकदम देलायनो गोरों जाबाय आरो एकदमबारे सिख्लाफोरबायदि ने? औ आरो आंथ' दा देरबाय नालाय बेखायनो मामा। औ नाथाय बांद्रायबो थाब थाब देरनाङालै नानि एसे उन्दैयैनो थाबाय थाथ'। नंगौ। माथो नोंनि मामाया थगायफेरनाय नोंनि एकदम आनै हाथरखि बायदि जालांगासिनो नोंबो आरो मोनथिबायना? नङा माथो। नंगौब्रा नानि नंगौ। आबैयालाय मा खालामदों ओमफ्रायो? दङलै टिभि नायदोंमोन आबैया। अखा हानायावनो टिभिसो स्राय नायलायबाय आइयाबो जायालै बेजों। आंबो दा दसे थाना नायनोसैसो। ओमफ्राय मामा मानोलाय आफाया ओमफ्राय फनखौनो हरा देनाय? आं रायलायनो लुगैयो नाथाय आं रायलायनो नागिरबाथाय फनखौनो दानना होयो आफाया। नोंनि नोमफाखौथ' माथो बुंबावनो देनाय। मानसियानो बोरै जालांखोथाय जायखिया नों टेनसन लानाङा। ओमफ्राय जोंजोंथ' हेपि दंखायोना नों मामि? आं आफाखौ गोसोखाङो मामा। मोनथिगौ गोसोथ' खाङो नाथाय नोंनि आफायासो हनै लेंहरबा माथो फैयाबो फनखौबो हरबाबो मोजां रायलायाबा दसेल'सो नोमबैनोसो हरो। न'आव थांनो होनबा खेबसे मामा। नानि थांथ'वालै न'आव। ओमफ्राय नोंनि नोमफाखौ बारा बिसास मोनलाय लाङा आङो थांथ'वा दे बिदि साननाङा आबैमोनावनो थाथ'। आं आबैखौबो नायनो लुगैदोंमोन। नायगोन दे नांगौबा लेंहरगोन ना आबैमोनाव लेंहरगोन मिथिबाय। नाथाय न'आव थांथ'वा आं बायो बोरैबा मोनो आङो। आरो जोंनावलाय आंजों मोजां मोनाखै नों बेहायबोथ' थाजायोना आनै? आफाया आंखौ नायनोबो फैया आरो। दे नों पकरा एवनो होननाया एवहैदो थां आनै ओमफ्राय सानैजों सा लोंसै ना बरियानो दायो बेलासियावबो नोंखौ लांनोसै आङो हाथायाव। मोनथिबायना सना? येस जागोन दे। दे अब्ला गोख्रै थांद' अखायाबो नै दसेनो बिराद हाखायो। ओमफ्राय आङो आदानाव फन हरनो नोंनि मामा गिदिरनाव र'। अके ओमफ्राय दायो आफानो फन हरबा नों आंनो खिन्थादे आं रायलायगोन। दे जागोन। बे गथ'खौबो सासे नुबा बोरैबा मोनोलां बिनि मोखांखौनो। उन्दैनिफ्रायनो बिमाबो गैला आरो बिफाखौबो थाबाबो गैयि बायदिसो मोनलायलाङो। खाफालानोथ' बोरै बिदि जायोब्रा खायसेनिया थोदस बोरैबाम नांलायलायोलै। बेहाबो जोंजोंसो देरबाय गथ'आ जेनथेननो खुनु थिग अननायखौनो मोनासै बिमा बिफानि।